खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो इउट्यूब चेनेल स्वrji The creativity आव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै माखासे गोनांथार निउज आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो इउट्यूब चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार निउज आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो आसा खालामनाय थाबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउज आपडेटफोरखौ जागायनोसै। गिबियावनो दङ बाक्सा जिल्लायाव मैया सानसेयावनो BPF राजखान्थि आफाद आरो UPPL राजखान्थि आफाद मोन्नैबो राजखान्थि आफादफोरनि आलादा आलादायै जयनिं हाबाफारि नुनो मोननाय जादों। थारैनो आथिखालाव मिथिनो मोननाय बायदिब्ला फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा MP बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो मोन्नैबो राजखान्थि आफादफोरा गावबागाव आलादा आलादायै जयनिं हाबाफारि एबा दोलोआरि माखासे हाबाफारिफोर लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मैया बाक्सा जिल्लानि सालबारि ओनसोलाव मोन्नैबो राजखान्थि आफादफोरा आलादा आलादा जयनिं हाबाफारि लानाय जादों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला BPF राजखान्थि दोलोआ सालबारि ब्लक कमिटि आरो मथामबिल ब्लक कमिटि मोन्नैजों जथायै मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन, जेराव बे हाबाफारियाव BPFनि गाहाय एबा BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङाबो बाहागो लाहैदोंमोन। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला मैयानि जयनिं हाबाफारियाव गुबैयै UPPL, BJP, AIUDF, कंग्रेस बायदि बायदि राजखान्थि आफादनिफ्राय गासै 1800निबो बांसिन रायजो राजाफोरा जयनिं जादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला क'क्राझार लकसभा बियाबाव BPFआ हारसिङैनो राजखान्थि गेलेगोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं UPPL दोलोआबो मैयानि सानसेयावनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि ब्लक कमिटिनि बानजायनायाव मोनसे गेदेरथार सुबुं गौमा फालिनायजों लोगोसे जयनिं हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बिथांमोनहाबो बे हाबाफारियाव गासै BPF, कंग्रेस, GSP आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गासै 3020 सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जयेन जादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। आसाम आयेन आफादनि जथुम्माया जोबनाय लोगो लोगोनो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुजों फाइनाल सावरायनाय जागोन आरो सावरायखांनायनि उनावनो एपइन्टमेन्ट होनायनि खामानिया जागायगोन। बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा। थारैनो आथिखालाव जों बयबो मिथिगौ जोंनि BTR ओनसोलाव दासिमहालागैबो फोरोंगिरि थिसननायनि खामानिया जागायाखै, जायखौ लानानै गोबां समाव गुबुन गुबुन आफाद आरो दोलोफोरा जोंनि BTR ओनसोलाव फोरोंगिरि थिसननांगौखौ लानानै दाबि दैखांबाय थानाय बायदिनो मैयाबो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिया बुंथिनानै होनाय बायदिब्ला BTR सरकार, आसाम सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै दाखालि मोनाबिलियावबो सावरायलायनाय जादोंमोन। लोगोसे फैगौ आसाम आयेन आफादनि जथुम्माया जाबाय थानायखाय आसाम आयेन आफादनि जथुम्मा जोबनाय लोगो लोगोनो फिन फाइनाल सावरायबावनाय जागोन। बे सावरायखांनायनि उनावनो एपइन्टमेन्ट खामानिखौ जागायगोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। गुबुन फारसेथिं आथिखालाव BTR ओनसोलाव टेट पास जानानै थानाय बिजाथिफोराबो मैया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिनाय बायदिब्ला आसामाव बेबायदिनो गोबां गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन फोरोंगिरि थिसनथायनि खामानिया जानानै थांबाय, नाथाय BTRआव दासिमबो जानानै थाङाखै। बेनिखायनो स्पेसियेल टेटनि जानाखि सार्टिफिकेट बेखौ होनायजों लोगोसे थाबैनो BTRआव रिक्रुटमेन्ट होनो थाखायबो खावलायबावनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय सरकारा सरकार नङा। थारैनो बेखौ लिलि हटेलाव लांनानैसो सोलो बोलो खायदा खालामनानै बानायनाय जादों। बाथ्राखौ बुंदों BPFनि सासे दैदेनगिरि बिथाङा। जों बयबो मिथिगौ आथिखालाव BPF आइजो गांखं आरो UPPL आइजो गांखं मोननै दोलो आफादफोरनि गेजेराव बायदि बाथ्राखौ लानानै दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौ जों बयबो मिथिगौ। नंगौ, थारैनो गावबागाव राजखान्थियारि मोन्थायखौ लानानै सासेया सासेखौ एबा मोनसेया मोनसेखौ बायदि बायदि गाज्रि गाज्रि रावजों बखिलायबाय थानायखौ जों बयबो नुगासिनो दङ। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव BPFनि सासे
आइजो दैदेनगिरि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला UPPL सरकारा थारैनो सरकार नंमारामोन। बेखौ लिलि हटेलाव लांनानैसो खायदा कौशल खालामनानैसो बानायनाय जादों। BPF आ थारैनो 18टा मासि देरहानो हानानैबो सरकार दानो हायाखै। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय बायदिब्ला BPF नि समाव लेखा गोरों लाइमोनफोरनो गोबां साख्रि होनाय जादोंमोन एबा थार्ड ग्रेड 4th ग्रेड साख्रिफोरखौ थिसननाय जादोंमोन। नाथाय आथिखालाव UPPL सरकारा मोनसेबो साख्रि थिसननो हायाखै। अदेबानि बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला मानसिफोरनि न'खर न'खर दाउ अमा राननानै होनायानो साख्रि होनाय जाया होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों रावजों बुंथिनानै होबावदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझाराव आलारि बाथि फोजोंनानै आर'ज खालामदों। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव समाजारि बिजोङाव जोबोद गोख्रैयै गोसारगासिनो दं मोनसे बाथ्राया, जेराव आथिखालाव आसाम आयेन आफादनि गोलोम बोथोरनि 15थि जथुम्माया सोलिबाय थानाय समावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जथुम्मानि गेजेरावनो बिटिआर गोरोबथाफोरनि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनाय जासिगोन होननानै बुंनाय बाथ्राया। थारैनो बे बाथ्राखौ लानानैनो मैया दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनहा बिटिआरनि सिमा बारायनाय आरो बिटिआरनि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनाया जाफुंनांगौनि थाखाय मोनाबिलि समाव आर'ज गाबनानै आलारि बाथि फोजोंदों होननानै मिथिनो मोननाय जादों।